खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिअ धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं पिंकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय मालयेशिया आरो भारतनि गेजेराव इनभेस्टमेन्ट प्रजेक्टआव गोरोबथादों। भारत आरो बांलादेशनि नैथि T20 खेलनि फिथाइ। इंलेन्ड आरो निउजिलेन्डनि T20 खेलनि फिथाइ। इन्डियान सुपार लीगनि 17थि खेलनि फिथाइ। भारतनि बक्सिं गेलेगिरि मेरी कमआ अली बिमुं मोन्दों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ इउनाइटेड आरबनि इमिरेट्सनि गोदान हादरगिरिखौ बरायथि। दानिया फैदो आबुं रादाबाव। 8 नभेम्बर खालारखालि आसामनि गुवाहाटीआव हान्थामेलानि राहा लामा दावबायथाय उन जाना थानाय ओनसोलफोरखौ जौगाहोनाय बायदि आयदाखौ लानानै दाजानाय इनभेस्टमेन्ट प्रजेक्टआव गोबां सावरायलायनानै मालयेशिया इन्डिया बिजनेस काउन्सिल आरो आसाम गभर्नमेन्ट स्मार्ट सिटी लिमिटेडनि बानजायनायजों बे प्रजेक्टआव गनायथि होलायदों। बे गोरोबथायाव आसामनि इउनियन मिनिस्टार आरो गुवाहाटी स्मार्ट सिटी लिमिटेडनि डाइरेक्टर मलय बरा बिथांमोनाबो बाहागो लानाय जायो। सुलुं मोनबावनाय बादिब्ला बे गोरोबथायाव ASTC आरो एसियान हादरफोरनि टुरिज्म डिपार्टमेन्टआबो बाहागो लागोन होनना गोख्रों फोरमायथि हरदों। 7 नभेम्बर खालारखालि राजकटआव भारत आरो बांलादेशनि गेजेराव नैथि T20 खेलाव भारतआ 8 उइकेटआव देरहासार जायो। बे खेलाव गिबियाव बांलादेशआ महम्मदुल्लाहनि दैदेननायाव 7 उइकेट जाना 20 अभाराव 152 रान खालामनो हायो। फारसेथिं भारतआबो 2 उइकेट जाना 15 अभाराव रोहित शर्मानि दैदेननायजों 152 रान खालामनो हायो। बे खेलाव रोहित शर्माया 43 बलाव गासै 6 आरो 6 बुना 85 रान खालामना मेन अफ द मेच बान्था मोननो हायो। 7 नभेम्बर खालारखालि 17थि ISL खेलाव FC ग'वाया मुम्बाइ सिटी FCनि हेंथायै देरहासार जायो। गाहायै बे खेलाव मुम्बाइ FCआ 2 गल आरो ग'वा FCआ 4 गल होना देरहासार जायो। बे खेलाव ग'वा FCनि लेनी रड्रिग्स बिथाङा हिर' अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो। खुलुमबाय, आं महेश बसुमतारी। थांनाय 7 नभेम्बर खालारखालि भारतनि मुंदांखा बक्सिं गेलेगिरि मेरी कमनो वर्ल्ड अलिम्पिक एस'सिएशनआ अली बिमुं होदों। गाहायै बिथाङा गोबां बान्था मोनना समाजनि गेजेराव गेलेनायखौ मान सन्मान गोनां आरो गेलेनानै जिउ खुंनो हायो बेबायदि मोन्दांथिखौ फोरमायनायनि थाखाय बिथांनो बे बिमुंखौ होनाय जाबाय। बिथाङा 6थि गल्ड मेडेल आरो 1 ब्रन्ज मेडेल मोननो हाना बे बिमुंखौ मोनना जोबोद गोजोननाय आरो अनसायनाय जासिहरदों। 8 नभेम्बर खालारखालि बावैसो सिगां इउनाइटेड आरब इमिरेट्सआव गोदानै सायख'फिनजानाय हादरगिरि शेख खालिफा बिन जायेद आल नाहयान बिथांखौ आरो फिन हादरगिरि सायख'फिननायनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ साबायखर बावनाय जायो। गाहायै बिथाङा 14थि हादरगिरि बिबानखौ गोदानै बिसायख'थियाव देरहासार जायो। बिथाङा 2004 मायथाइनिफ्रायनो हादरगिरि बिबानखौ मोनबोगासिनो दङ। 7 नभेम्बर खालारखालि नेपियाराव जानाय T20 खेलाव इंलेन्डआ निउजिलेन्डनि हेंथायै 72 रानाव देरहासार जायो। गाहायै बे खेलाव इंलेन्डआ गिबियाव 20 अभाराव 3 उइकेट जाना 241 रान खालामो। फारसेथिं निउजिलेन्डआ 16 अभाराव गासैबो उइकेट जाना 165 रान खालामनो हायो। बे खेलावनो डुइट मालानआ 51 बलाव 103 रान खालामना सेन्चुरि खालामनो हायो। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।